जों इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि टिमखौ लोगो हमनानै फैबाय, रायज्लायबाय। ओरैनोथ' जोंनि बिटिसिआव जेसेबां दोलो एबा आफादफोर दङ, गासैबो फ्राय समान माबायावनो आयदायावनो होजोबदों मेम'रेन्डाम बा साजेसन्स। गासैखौबो जों बेवहाय बुंदों आरो जोंनिफ्राय स्पेसियेलि बर' हिउमेन जास्टिस फरामनिफ्राय जे जिहेथु बिटिसिआ सिक्स शेड्युल एरिया, स' सिक्स शेड्युलनि एरियाखौ अब्लासो सनमान होनाय जागोन जुदि बेयाव थानाय गासैबो समस्थिफोरखौ एसटि रिजार्भ खालामो। दिनै इलेक्सन कमिसन अफ इन्डियाया 15था एसेम्ब्लि सिट्स बारायदों, बेखौ जोङो साबायखर बावगोन। खिन्थु सोमोनांथाव बाथ्राया जाबाय बिनि खालि सयथाखौल', मोनद'खौल' एसटि रिजार्भ खालामदों, बांसिनखौनो मोन गुखौ उदां लाखिबाय। थ' बिदि खालामोबाथ' बियो सिक्स शेड्युलनि स्पिरिटखौ अपमान खालामनाय जाबाय, असनमान खालामनाय जाबाय। बे खालामनोनो हाया। बेनिखाय बेखौ जोङो माबा पार्सेन्ट बिनायनि खोथायानो नङा। दिनै बिटिसिनि समस्थिफोरखौ जुदि जों नायो, आउट अफ 40, 30आनो एसटि रिजार्भखा। थ' बेयाव जोंहा 15था खालामनानै सयथाल' होबाय, नौथाखौ जोंनो होआखिसै। मा थाखो बेयावलाय? स' बेनिखायनो जों नुदों जे लासै लासै जोंनि सिक्स शेड्युल एरियानि जोंहा जिथु पावार एन्ड फांसन्स दङ, स्पेसियेल पावार्सफोर दङ, गावखौ खुंनो हानाय मोनथाय दङ, स्वहाहननि बेबस्था, सेल्फ गभार्नेन्सनि बेबस्था, बेफोरखौ लासै लासै गैया खालामनो थाखाय बेफोरबायदि लेथेर फेथेर खालामदों होननानै जोङो सानो। आरो जोङो स्पेसियेलि उदालगुरिखौहाय पार्लियामेन्टारि सिट मोनसे गायसननो थाखाय खावलायदों। आरो बे जोंनिल' नङा, बयनिबो खावलायनाय। गोदो मंगलदै समस्थिनि सिङाव दङमोन। दा बेखौहाय जोंनो आलादा उदालगुरि समस्ति होनायाथ' बे गोजाननि खोथा, नाथाय दरं होननाय गोदान बानायनाय समस्ति सिङावसो हरदों। दरंआव दङ खालि सयथा, जोंहा दङ सातथा। बिसोरहा मोनबा, जोंहा सातथा समस्ति दङ। आरो बेखौ माबायदि क्लाब्स खालामनो हायो? माने सिक्स शेड्युल एरिया आरो नन सिक्स शेड्युल एरिया, बेखौ जुदि क्लाब्स खालामनानै, जइन खालामनानै जुदि बेबायदि मोनसे समस्ति बानायना होयोब्ला बेयावहाय खुंथायावबो जेंना फैयो। माबादि पावार एन्ड फांसन्सखौ खाथायनो, बेयावबो प्रब्लेम फैयो। आरो गुबुन खोथाया जाबाय जे जोंहा जुदि बेखौ सेपारेट मोनसे समस्ति, पार्लियामेन्टारि समस्ति मोनोब्ला जोंहा इयुननि थाखाय बेयो मोजां, जोंहा पलिटिकेल बेनिफिट जागोन, फिउचारनि थाखाय जोंनि गासैबो रोखोमनि रैखाथिनि थाखाय बेयो मोजां जागोन। बेवहाय जोङो बिदों, जोङो मिनिथाव होनगोन ना मा होनगोन जे दाख्लै बावै जेब्ला गासैबो बर'फ्रा बिथिं बिथिं प्रटेस्ट खालामबाय, दावराव खालामबाय, होमब्ला आसाम सोरखारनि केबिनेटआ हरखाब जिरायनानैहाय नामखौ दरंनिफ्राय भैरबकुन्द सोलायदों। जोंहाथ' नामजों प्रब्लेम गैया, जों नाम सोलायनो डिमान्ड खालामाखै बर'फ्रा। जोङो दा एखेखौनो दरं नामखौल' गारनानै जुदि भैरबकुन्द होयो, बेयावबो जुदि बाहिरनि नन स्केडुलनि माबाया थायोब्ला जोंहाथ' जेबो डिमान्डआ फुरा जानाय नङा। बेवहाय जों बेखौसो नागिरदों जे नामा जेखि जाया, भैरबकुन्द दोनो ना उदालगुरि दोनो ना माजबाद दोनो, जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। खिन्थु जि लकसभा समस्ति जागोन, जिखौ जों बिदों, बियो खालि बे बिटिसिनि एरियायाव थानाय, सिक्स शेड्युल एरियायाव थानाय माबा एसेम्ब्लि सेगमेन्टफोरखौल' लानानै बानायनांगौ। बियो एखुथियाहै बिटिसिनि जानांगोन, जों बेखौसो डिमान्ड खालामदों। ना बेबादिथ' दिनै बिसोरो होनो हाया। दिनैनि बे माबायावहाय जथुमनायाव बिसोर खोनासंदों, मोजाङै खोनासंदों, गोसो होनानै खोनासंदों। बिसोरो बेखौ बेसेबां मावफुंगोन, बेसेबां मावफुङा, बे बिथांमोननि खोथासो, बेखौ जोङो बुंनो हाया। आरो खारन जोंजोंल' रायज्लायनानै बिसोरो बानाया, आरो सोरखारनि रिप्रेजेन्टेटिभफोरजों रायज्लायगोन, गुबुन पलिटिकेल पार्टिफोरजों रायज्लायगोन। देन आल्टिमेटलि फाइनाल शेपखौ होनायनि समावथ' आरो सोरखारजोंनो रायज्लायनानैसो फाइनाल शेपखौ होखागोन। खिन्थु जों जोंनि बुंनांगौखौ जों सिरि थानो हाया। जोंनि लुबैनाय, जोंनि हास्थायनाय, जोंनि मोननांगौ मोनथायखौ जोङो बुङालासिनो थानो हाया। आरो जिखिनि बुंनांगौ बेखौ बुंनाय जाखाबाय।